थारैनो समाजाव हिनजाव दोनखारलायनायनि बादायलायनाय सोलिगासिनो दं नामा? अखा नायब्लानो न' गारना खारनाय आरो दोनखारनायल' खोनासै। बेबो सेंग्रा एबा सिख्ला नङा, हाबा जाखानाय एबा गथ' सानै साथाम गोनांखासो। थारैनो मा जामारखो हाबा जानाय आइजो आरो हौवाफोरा? हाबा जाखानाय हौवाया गुबुननि बिसिखौ लाना खारनाय, गुबुननि बिसिया गुबुन हाबा जाखानाय हौवाजों खारफानाय। फिन आरोबाव क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय हास्रावबारि गामिनि हाबा जाखानाय सासे आइजोआ खारदों। गसाइगाव हास्रावबारि गामिनि रिंखां नार्जारिनि बिसि पुर्निमा बसुमतारिया 13 सान सिगांनिफ्रायनो गोमानानै दं। नंगौ, फिसाया न'आव गैयैखौ सुबिदा लानानै 3 जानुवारियाव बिमा बिफानि न'आव थांनो होनना ओंखारलांनानै गुबुन हौवाजों खारखुमा लांदों पुर्निमा बसुमतारिया। फिसाया फोरमायनाय बायदिब्ला उदालगुरि जिल्लानि सिमां दैमारिजों बिसि पुर्निमा बसुमतारिया फन रायज्लायबाय थाखुमायोमोन आरो बिसि पुर्निमा बसुमतारिया सिमां दैमारिजोंनो हारियानायाव दंहैयो होननानै सन्देह खालामदों फिसाय रिंखां नार्जारिया। बिनिखायनो फिसाय रिंखां नार्जारिया बिसि पुर्निमा बसुमतारिखौ सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 7994408158 जामबुं नम्बरनि गेजेरजों खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। मा नाम नोंनिया? रिंखां नार्जारि। गामिनि नामा? हास्रावबारि। मारै जादों जाथाया? जाथाया ओरैबायदि जादों, थिन थारिखसोआव न'आव थांदोंमोन। सोर थाङा? आंनि हिनजावा। मा नाम नोंनि हिनजावा? पुर्निमा। 3 थारिखआव थांनो होननायनि उनाव मारै जाखो? 3 थारिखआव थांनायनि उनाव आं न'आव खबर लादोंमोन। न'आव खबर लाहोनायाव बियो न'आव सहैयाखै, गैया होनना बुंहरदों। सोरखौबा लांफादों नामा? फिसाला दंमोन सासे। बेसेबां बोसोर बैसोनि? 4 बोसोर। थाखा फैसाबो लांफादों नामा? थाखा फैसाबो लांफादों लांनाया। बेसेबां लांदों? लांनायाव लनबो लादों 35,000। ओमफ्राय आंबोथ' खामानियाव हरखायो सप्ता। बिदिनो 30-40 हाजारसो थाखा लानाय जादों आरो। सोरजोंबा थांनाय सन्देह खालामदों? सन्देहआ बियो फन रायलायोमोन सासे उदालगुरिनि सेंग्राजों। बेजों थांफादों सानदों? आंनि सन्देहआथ' बेजोंनो थांफानाय नामा सिमां दैमारि होनोमोन। नों फन सन बुदोंना बुआखैमोन? फन बुदोंमोन, फना ब्लक सुइस अफमोन। दा मा खावलायगोन नोंनि हिनजावखौ? आं दा खावलायनो सानो बेखौनो न'आव फैफिननांगौ आंनि फिसाखौ लानानै। रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन? रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायगोन, अबावबाफोर नुसनबायोबा आंनि जामबुं नाम्बाराव फन खालामहरबानो जागोन। थानायाव नों केस होदोंना होआखै? थानायाव होदों होननाया। सानबेसे जाखो नों हिनजाव खारनाया? दिनैजों 13 दिन जाबाय। दा न'आव सोर सोर दं नोंना? दा न'आव फंबाय सानैथ' न'आव थाखाया, आं हारसिं थायो। जानो लोंनो उसुबिदा जायाखै? उसुबिदा जादों। आंनि सन्देहआथ' जों थांनो हरै दा हारियाना साइडजों दङ। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल इनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा। लोगोसे 2025-26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा फेब्रुवारि दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन। 10 थाखोनिफ्राय 12 थाखो उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजेमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS Diploma in Medical Laboratory Technology, BSS Diploma in Operation Theatre Technology, BSS Diploma in First Aid and Patient Care आरो BSS Diploma in X-ray and Imaging Technology।
बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSSजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ-आफा BM इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुरात लाहरनो हागोन।